start. अपना लोगों को YouTube चैनल पर स्वागतम So guys, हम लोग अभी इधर आया है मिलने के लिए आए रिमल दा को देखने के लिए और इधर देखो सेल्फी ले रहे हैं इधर मतलब फोटो खींच रहे हैं ये देखो एलिफेंट के साथ छोटा एलिफेंट मेरा बॉस उधर एक के साथ इसके बॉस मन हारामिया से इटु এইজনী আৰু মইজনী বুকুৰা মইজনী সৰং একটা क्या बोला तूने মইজনী সৰং একটা লগ দৰি বুলি বিচাৰিছো তাৰপিছত আহাই आंनि ससमासो बियो मालायनि ससमाखौ लालाबाय थायो देखिसै नेपालके कोटेक्स बनु ने देखे बा क्यामेरामेन सा उखो गाव लादों आरो नैबे जादों थार्ड सोरां एक्टर नै बियो थार्ड मबाय सेकेन्ड सोरां एक्टर थार्ड सोरां एक्टर नै नायद' ज'ज'हानि सिं आं मोनसे सोङो नोंथाङा बेयाव फैना माबायदि मोनखो नोंथांमोना बेयाव फैना माबायदि मोनखो जोबोर गोजोननाय मोनदों बेनि उनाव आरो माबाफोर बुंबावनो गैथ'ला जों फट' लानो हिर' सासे जों लानो सानबाबो मोनला रागायानो हालाङो नेनानैनो मद बायजोब्बाय सासेजों नैबे आंनि गारि ओंखार नैबे आंनि गारि ओंखार क्या बोला तूने क्या बोला तूने दादा सोरागोल हगार नङालै आङो जेबो गैया आंना बेनो जा गोबावखा र' मोनसेबा भिडिअ खालामनो जा गोबावखा बे मोनसेया आंसो नेनो मा जादों Abbalap lu lah, deh. Kau sih lah. Hero. Kau sama mulai sampai jadi. Kau sih dia punya screen sebenarnya.